खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आं मोनसे जाथायनि बिसय नोंथांमोननो बुंनो सानदों। जाय जाथायाव सासे बिफाया निजिनिनो फिसाजो 22-23 बैसोनि आरो बै फिसाजोखौ निजिनि आखाइजोंनो गावथारनानै बुथारो आरो बे जाथाया जालांदो थांनाय 10 अक्ट' खालि बे जुलाइनि 25आवनो आरो बे गासै जाथाया जाहैदों गुरुग्रामाव दिल्लीयाव। मानि थाखाय माबोरै गावथारखो बे बाथ्राखौ मिथिबाथाय नोंथांमोनाबो आसरित मोनगोन। सासे बिफाया इमान गोसोआ कमजोरि माबोरै जानो हागौ? गुबुननि माबाफोर बुंनायाव गुबुननि बाथ्रा लानानै निजिनि फिसाजोखौ बेफोरबायदि गावथारनाया दिनै बिसानि गासै फेमिलिखौनो जोबोद गेदेर खैफोदाव खोलैदों। आरो बे जाथाया गासै डिटेल्सै मिथिनो लागाबा नोंथांमोना बयनिख्रुइ सिगां मिथिग्रोना लानांगोन जे बेयो फिसाजोआ सोरमोन, मा मावोमोन। फिसाजोनि मुङा जाबाय राधिका जादव आरो बै राधिका जादवआ नेशनेल लेभेलाव टेनिस गेलेयोमोन आरो खनसे एक्सिडेन्ट जानानै माने बै गेलेबाय थानायावनो माबाफोर जखम जानानै बै टेनिसनिफ्राय बियो साइड जानो लागा जायो। नाथाय बिनि गोसोआ माबा मोनसे मावनानै दिन्थिनो, माबा मोनसे मावनो, हारसिंनो गावनि आथिङाव गसंनो बेफोरबायदि गोसोनि सासे हिन्जावसा राधिकाया। आरो बिनि थाखायनो बियो टेनिसखौ जेब्लाबो गारनो हायाखैमोन आरो गारनो हायियाव बिफाजों रायज्लायनानै बिफाया 1.5 करोड़ रां इनभेस्टमेन्ट खालामनानै गंसे टेनिस एकाडेमि बै फिसाजोनो खुलिनानै होयो। आरो बै टेनिस एकाडेमियाव खोब गोसो लगायनानै बियो खामानि मावो बै राधिकाया। आरो लोगोसे बै राधिकाया ससियेल मिडियायावबो जोबोद एक्टिभमोन, मोजां फलोवार्स दंमोन बिहा। नाथाय साननैसो सिगां बिफाया बै दिल्लीयाव खामानिसो मावोमोन, आवगाय गभर्नमेन्ट जब मावोमोन, दा रिटायार। आरो बिदिनो बिथांमोना गामिनिफ्राय थांनानै बै दिल्लीयावनो सेटेल जाहैयो। नाथाय साननैसो सिगां बै बिफाया दिल्लीनिफ्राय गावसोरनि गामियाव थाङोमोन आरो गामियाव सोरबाफोर बै बिफाखौ एदावो, दाननानै बाथ्रा बुंनाय जोंनि गामिफोराव थायोना किसुमान मानसि जायफोरा बुंदों जाहैबाय जे फिसाजोनि खामाय जाग्रा, निजिया खामानि दामानि गैया, न'आव जना थायो, बेफोरबायदि बाथ्रा किसुमान बै बिफाया खोनायो आरो बिफानि सिगाङावनो सोरबाफोर बुंनानै होयो। आरो बिनि थाखायनो बिफाया जोबोद गोसोखौ अखान्थि मोननानै बियो न'आव थांनानै फिसाजोजों खननै खनथाम बियो रायज्लायो जे बे एकाडेमिखौ बन्द' खालाम, नों न'आवनो था, बेफोर खामानिखौ मावनाङा, ससियेल मिडियायाव भिडिअफोरखौ बानायनाङा, बेफोरबायदि खननै खनथाम रायज्लायदों होननानै न'खरनि मानसिफोरा खोन्थादों। नाथाय बे फिसाजोआ बिफानि खोन्थाखौ एसेबो लायासै। मानोना बेयाव थाइसे थाइनै रां नङा, 1.5 करोड़ रां इनभेस्टमेन्ट खालामनानै बे एकाडेमिखौ खुलिदो। बै एकाडेमियाव स्टुडेन्टबो दोङो, मोजाङै सोलिबायबो दोङो, मानो बन्द' खालामो? आरो बिनि थाखायनो थांनाय 10 अक्ट' खालि बै राधिकाया किटचेनाव माबाफोर संबायदोंमोन। इखालि बिमानि बार्थडेबो दंमोन बिसा। नाथाय बिफाया गावनिनो लाइसेन्स गोनांखा, गावहा पिस्तल दंखायो, मानोना धोनि मानसि, इमान गोरिब मानसि नङा। आरो दिल्लीफोराव फ्राय बेफोरबायदि सुबुंफोरनाव दं। आरो बै पिस्तलजों बियो थांनानै गरबा गुलि गावो आरो बै गरबानि गरब्रै गुलिया बै राधिकानि मोदोमाव हाबो। बिफानि नामा जाहैबाय दीपक जादव। आरो लोगो लोगो न'खराव ग्राउन्ड फ्ल'राव थायोमोन बिबथै, बै राधिकानि बिबथैया खारबोयो। राधिकानि फंबाया स्कुलाव थांदोंमोन, बै समाव गैयामोन। न'खराव बिमाजों बिफाजों आरो राधिकाल'मोन। नाथाय बिमाया
एसे देहाखौ मोजां मोनैखाय उन्दुनानै दंमोन आरो उनखैजा फैनानै बै दीपक जादबा राधिकानि बिफाया बै खामानिखौ मावो लोगो लोगो बै बिबथैजों आरो बिबथैनि फिसाला फंबाय सानैबो राधिकाखौ दिखांनानै फार्स्ट हस्पिटालाव लाना थाङो नाथाय हस्पिटाल मोनहैनाय सिगांनो बै राधिकाया जिउ गोमायो उनाव पुलिस फैयो पुलिस फैनायाव गावहा गनायनाबो लायो जे आंनो गावथारदो आरो पुलिसा सोंख्ल'नायाव बेफोर बाथ्राखौनो आं जायखौ दा नोंथांमोननि सिगाङाव बुंलांबाय बेफोर बाथ्राखौनो पुलिसनि सिगाङाव खिन्थादों अब्ला साननानै नाय नोंथांमोन सासे बिफा जानानै गुबुननि खोन्था लानानै निजेनिनो फिसाजो इमान गेदेर गोलाव बै फिसाजोखौ बेफोरबायदि खामानि मावनाया जोबोद दिनै माने किसुमान कुवेश्चन फैनानै नुजाफैयो मा फिसाजोआ निजेनि आथिङाव गसंनानै निजेखौनो मोनसे स्ट्रं सासे हिन्जाव बानायनो गिनाया माबाफोर गोरोन्थिमोन नामा ससियेल मिडिया आजिखालि बयबो मिथिगौ ससियेल मिडिया सोरनावबा दङबाथाय बियो गावनि माबाफोर बाथ्रा भिडिअ मोनसे फिसा रिल्सबाबो स्टेटासबाबो ससियेल मिडियायाव शेयार खालामखायो बै ससियेल मिडियानि थाखाय जुदि बुथारमारदोबा बे ससियेल मिडियायाव भिडिअ होनाया माबाफोर गोरोन्थि बे गासै कुवेश्चना दा दिल्लीनि बै एलेकायाव मानसिफोरनि सुबुंफोरनि खुगा खुगा खोनानो मोनो मानि थाखाय गावथारमारखो मानोना सोरबा बेफोरबायदि बुंनायावनो दि फिसाजोखौ गावथारनांगौ बेखौ जेब्लाबो गनायथावा आरो गावआ पुलिसनि सिगाङाव बुंनानै लानाय बायदिबा बिदिनो दा मिथिया मा जायो नोंथांमोना बे निउसखौ फल' खालामबाय थाबा बिनि डिटेल्सखौ उनाव मिथिगोन जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामना बुंदों आङो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।